Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि PKS Production चेनेलाव आरोबाव फिन बरायनाय जाबाय। दिनैहाय आङो जोंहानि बाबुनि आरो बेनि ओंखाम दौनायाव थांनो नागिरदों। नायलांबाय थादो। नै ओमफ्राय मा होनो बुट गाज्रि जानो थाखाय बेखौ जोङो हासिबाय दङ आरोना। बेखौहाय नै ओमफ्राय एसे ओरैनो सिम्पोल साजायबाय ब्लगखौ। ओमफ्राय नै बाथौ खाला होनो थाखाय एसे रेडि खालामगासिनो। ओमफ्राय नै जोंहा जायबा ओंखाम दौनाय बाबु बिसिनि बिमानि बिब' आरोना बाजै देरसिन बेयो बाबुनि मा होनो पायाक नामा बे गाइखेरजों संनाय ओंखामा बेखौ संनो रेडि खालामगासिनो आरोना। बाजै देरसिना रेडि खालामगासिनो, नायलांबाय थादो दे। नै ओमफ्राय बाबुनि बिमा नै बियो बाथौआव एसे धुप धुना सावनो थाखाय खाला होनो थाखाय एसे जगार खालामगासिनो आरोना। फुलफोरखौ होगासिनो आरो। माने भिडिअ खालामना देवहाय नांगोन ना दा सोंथिया मा खनसे मा मिथिलाया नाय है असाइसो दुजुनाय नोंना जायाखै आबा हाबा मासा थांगोन जों दा भागिनि हाबायाव माबाया जालांबाय ना मा खालि हाबाया काति 1 तारिख रुबबारे साफा दुगैनो थांमारदो र' साफाथ' दुगैग्र होमबालाय दाबोसिम सेंग्रानि ससमा लाखिनाय होनदां हा सुकेस हरबायलै 4,000नि 5.5 ना 6 लादों माबानि ओइ बे बाबुनि बिमानैया एसे बाथौ जोंना बोलाया पायाक दी बानायनो नागिरदों। नै बेखौ साहाजों होनो थाखाय भुन्दिया बिस्कुटखौ रेडि खालामगासिनो। बाबुनो होनो थाखाय बे नाखौ सायगासिनो। जोंहा दा दिनै लुमुगुरिनि न'खराव रायजो राजाखौ लानानै न'खरनि गोजोननि थाखाय आर'ज गाबनो थाखाय आखायाव लादों। बेयाव जोंनि बे बर' समाजनि सोलिबोनाय खान्थि बायदियै जोंहा दङ खुमब्रा अनला दाउजों लोगोसे संनानै रायजो राजाखौ एसे गोजोनै जाहोनायनि बिथाङा थिरांथा लादों। दा नै जोंहा दान्दिसे समनि उनावनो रायजोफ्रा फैनानै आर'ज गाबसिगोन बे न'खरनि गोजोनग्लाय माने न'खरनि मानसिफोरखौ गोजोनग्लाय होनो थाखाय। दा बिथां कुन्टा बसुमतारिया नै जोंहा भिडिअ मेकार जादों हामदों। बिथांनि नामा इयुनाव लागै जोंथि माथि जानानै थाथों अरायसम जोंखौ बिदिनो आरो इउटिउबफ्राव नायब्लाथाय बिथांनि बे जायखौ जों इंलिसाव होनो एडिटर खामगिरि मोजाङै खालामथों भिडिअफोरखौ जों मोजाङै नायनो मोनथों जोंनि फिसाज्ला फिसाजोफ्राबो उनाव मोजां नायनानै गावखौ गोजोननाय लाथों।
नाय नै जोंहा बेसेबां गिदिर खुमब्रा दानदों बे दानगिरियाबो मा मुङा मा मुं बिथांनिया हांमा बसुमतारी बिथां हांमा बसुमतारिया जा बुस्थुआनो जाथों दंफां थुख्राखौ दाननानै एवनानै होथों बा संनानै होथों बेयो जोबोर गोथाव जायो नाय बिथाङा दा खुमब्रा दाननानै संनानै जाहोगोन रायजोफोरखौ जाथों बियो गोथाव जाथों नै बिथाङा 100 बोसोर जायां बैसोनि बुरै नै दिनै बिथांनि जा बुंनाय बाथ्राफोर बियो फेलें जाया Ai bikumje, ini sinor. Nah, oमफ्राय ओंखाम संग्रा न'आव मादैया ओंखाम संगासिनो अमा बेदर एवगासिनो नै मादैया जि बुरजाखाना बेदरा लोगोफोर जानो लुबैनाङा दे माने बे ओंखाम संग्रा न'आव एवनाय बेदरा आलदा आरोना ओमफ्राय बाहेराव एवनाय बेदरा आलदा बाहेराव एवनायखौहाय आं देखायनो मोनासै दे टाइम मोनासै खामानिसो मावनो थांदों नालाय बेखायनो आनै मादैमोनजों रायजानो गिनानै आं भिडिअ लाबाय थायासै आरोना जेखिनि हायो बेखिनिखौल' लाबाय सामब्राम ओमफ्राय जिरा जाब्रां बानलु गोरान देदो नै भाजायाव होनोसै बेखौ ओमफ्राय आरो दा अनला देना लायनानै आरो बयलार बेदरजों अनला संगोन मोनसे ओमफ्राय दालि सोरबा जायैनो दालि संगोन बेखिनियानो ओमफ्राय आरो माबा खामा थोआबा आरो फिसा फिसायाव संनानै गोथां जागोन ना ओंखायनो संबावसिगोन बे फिसा फिसा माने गंथामसे संनांगोन मानसि जासाबगोन ना बिफायलाय सोरबा आरो गारनायखौ जाहोनांगोन ओमफ्राय बेनो मा सायदो नोङो औ मा हादो थिखांना दोन बाराबनो दिनै हाबा हरबालायनांगोनलै जाम्बि ने बिलसिरा दिनै हाबा हरबालायनांगोन ना हाबा बिलसिरि हाबा हरो बिलसिरा दोनो एक्टरा बयफ्रेन्डा बयफ्रेन्डा नुखाबाय थादों फाकानो मा खैताला खैतालासो जागोन जानो मा मोनसेयाव नोंसोर थागोन जिखुनु मोनबा जे गेजेरफोराव थागोन बारा गोजौद्रायखौ नाङा नालाय हादामावनो थागोन बाबुखौ ओंखाम दौनो जासिगोन बेखायनो रेडि खालामहांबाय नै ओमफ्राय गथ'नि ओंखाम दौनायाव मा नांगौ बेफोरखौ गासिखौबो लाबोजोब्बाय दानाबो नै आंनि आबा सना टुकलुखौ गस्ला गानहोनो नागिरदों आंनि सना आबाखौ दासो नुबायना सनाफोरा नोंसोरो लोगोफोर आंनि सना फिथर आबा टुकलु देदे सना देदे थाब देर दिनैनिफ्राय ओंखाम मोनजासिगोन ना बाबु सना टुकलु देदे गस्ला गोदान गान बिलासो मोजांथार मालाय गस्लाया नोंबो बिदिबाय बे दालियाव नै ओमफ्राय जोंहा बाबुनि ओंखाम दौनायखौ सुरु खालामदोनोसै लोगोफोर नोंसोर नायलांबाय थादो दे आं बारा बेक थाला नेमखान्थिफोरखौथ' मिथिखायो जानांगौना ज' नायलांबाय थादो दे बे हौवासा सेंग्राया बाबुनि आमाय दे ओमफ्राय बियो बिमा बाबुनि आइ ओइनै जोंनाय थिनदो आइ
आइनाखसो फैसाखसो लांबायनो फैसाखौ नै Iku bukan hai lu bukan. Tangbai tanbai kancing lana faydo bimaya bayi nem ko khamdo kitina onu ayo kullu ya video call pra Hai kanu Hai lu Pacuci. Muzang bergede, babu. Dapatkan mama tanggur lainnya. Siasa kudur zaina. Lagi nasi kudur. Iku sama iku. Hampir gak lagi deh. Neja makanannya sonane na. Kok musim-musim. Kamu siapa Confirm. Kamu sebelum ya. Setelah apa saya? Fudi mulai berapa untuk tahunnya? Am, Pierre, ayo. Obi kedai itu lu kan Ini kursi lo lah, kenapa bisa mencapai dah, ini cara bagus lah. Amdani kudu जाबाय. गोथाव मोनलाय रे बि. Malah apa? Kurti sampai kang padi kak? बेसर बिबारनि दखना गाननानै मोज्लाय जानजियाव दै होलानायजों समायथारदों गुफुरै हायलेल खानाय रोंबांबां समायथारदों गुफुरै हायलेल खानाय रोंबांबां समायथारदों बेसर बिबारनि दखना गाननानै Aisyah, bibai ni sekarang kau. Hai thujak ini suruh bahinu. Mana? Nung. Kulumba, kena deh. Kulumba hari pun.
Biani, biani. आंनि भिडिअ'आ जोबनायनि लामायाव फैबाय स' थेंक इउ स' माच गाइस